आंहा मोनसे फोथायनाय दं, फैबाय थानाय समफोराव इलेक्सननि खाथि खाथियाव एक्जिस्टिं बिपिएफनि एमसिएलएफ्राबो इउपिपिएलजों जइन जागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं आरो मोनसे खौरां दं। ओंखायनो बिपिएफनि थासारि होननानै बुङोबा नोंथांमोना नुगोन थांनाय 2014 आरो 2015 मायथाइनिफ्रायनो कख्लाबारि समस्थियाव बिपिएफआ गैखाया। गोबां मानसिफ्रानो सानो देग्लाय इउपिपिएल सरकार थानायखाय देग्लाय कख्लाबारि समस्थियाव देग्लायसो इउपिपिएल जादों होननानै, नाथाय थांनाय गोबाव समनिफ्रायनो कख्लाबारि समस्थियाव बिपिएफआ गैखाथारा आरो फैबाय थानाय समफोरावबो बिथांमोना जोंनि कख्लाबारि समस्थियाव बिपिएफआ मालाबाबो फैनो हाया, बेखौ जों गेरेन्टि लानो हायो। जाय जाय बिथांमोना जोंनियाव गेलेफैनो होननानै सानना दं बिथांमोनखौ आं गिबियावनो खावलायखानो लुगैदों, कख्लाबारि समस्थियाव इउपिपिएलनि बादै प्रमद बर' बिथाङा दैदेननाय सरकारनि बादै बेयाव रावबो राजखान्थि आफादा बाहागो लाफैयानो मोजांखा। आं मैया दाखालि बावै गुबुन गुबुन आफादफोरनि प्रेस मिटखौ नुदों जे कख्लाबारि समस्थियावबो होगोन होननानै। आं बिथांमोनखौबो खावलायनो लुगैदों, कख्लाबारि समस्थियाव इउपिपिएलनि बादै ट्रेक्टरनि बादै रावबो आफादफोरखौ रायजो राजाफ्रा गनायनाय नङा आरो जोंबो गनाया। बिपिएफनि होननाय मथे जों खामानि मावा ना, बिपिएफआ अपजिसन, बिथांमोना अरायसमबो जोंखौ नङा नङा होनना बुंनो नागिरो जुदिबो नंगौ। दा ओंखायनो आं सानो बिथांमोना अपजिसनाव थानानै बायदिसिना बाथ्रा बुंगोन, बेयाव जोंहा खर' सानो लागा गैया। जों समाजनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय, जोंनि जाथिनि थाखाय, जों गोजोननि थाखाय, जोंनि ओनसोलखौ जौगानायनि थाखाय जों थांथै रायजोजों थानानै खामानि मावगोन आरो फैबाय थानाय समफ्रावबो रायजोफ्रा जिहेथु जोंखौ जिहेथु हेफाजाब होगोन। आं ओंखायनो रायजोफोरखौ खावलायनो लुगैदों, जों नोंथांमोनजों थैथां अरायसमबो दं, समाजनि थाखाय, हारिनि थाखाय, ओनसोलनि थाखाय, गोजोननि थाखाय, जोंनि मोनफ्रोमबो बिथिं, सोलोंथाइयानो जा, गेलेनाय बिथिङानो जा, समाज बिथिङानो जा, थुनलाइयानो जा, राव हारिमुआनो जाया, मोनफ्रोमबो बिथिङाव जों जोंनि सरकारा अरायसमबो खामानि मावबाय दं आरो अरायसमबो खामानि मावगोन होननानै आं सानो। मानो होनोबाथाय बिपिएफआ गावसिनि जिखिनि अस्तित्व, गावसिनि जिखिनि थामोनथाय, बे थामोनथाया गोमालांहां लांहां जाबाय, गोमालांजोब्बाय फ्राय। बे समाव बिथांमोना बायदिसिना रायजोफोरनो मोनसे भ्रम नंखाय फोसावनायनि गेजेरजों बिथांमोना रायजोफोरखौ प्रभक खालामनो सानबाय दं। ओंखायनो आं रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों, बिपिएफनि जिखिनि प्रभक खालामनाय बा गुबुन गुबुन दोलोनि आफादफोरनि जिखिनि रायजोखौ थगायनो नागिरनाय, बे थगायनो नागिरनायनिफ्राय जाहाथे रायजो राजाफ्रा जानगाराव थायो बेखौ आं खावलायबाय। आरो नोंथांमोनाबो एसे बुजिनो लानाया बा बुजिनो नाजानाया दरखार दं। मानो होनोबाथाय दिनै थांनाय बोसोरनिफ्राय, थांनाय एमपि इलेक्सननिफ्राय दिनैसिमहालागिबो बिपिएफनियाव सोर दैदेनगिरि बिथांमोना दं, खालि एक्जिस्टिं एमसिएलएनि बादै रावबो बिपिएफनियाव बिथांमोननि दैदेनगिरिफोरा गैला। आंहा मोनसे फोथायनाय दं, फैबाय थानाय समफोराव इलेक्सननि खाथि खाथियाव एक्जिस्टिं बिपिएफनि एमसिएलएफ्राबो इउपिपिएलजों जइन जागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं आरो मोनसे खौरां दं। ओंखायनो बिपिएफ दोलोखौ दोबैलांनाय आफादफोरजों जोंनि रायजो राजाफ्रा खारफानाङा आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा खारफानाङा होननानै आं सानो।